आंना भिडिअ'आनो भिउस थाङा जागासिनोहाय बुथब। थैद मा भिडिअ' बाजाराव थांनो होनलाय थाब देलायदो आं बेयाव थांग्रोनि दा फैफिनगोन आं। र'हाय एसे साफ्रेखो मोसानानै भिडिअ' बानायनां। मा गान दामबाय थाखोब्रा ना बिहामजोआसो मोसाबायदों नामाब्रा नायनायनोलां गाना दामनानै जुदि मोसादोंब्ला मोसाफागोन बोराया थांगौ। ओइ मा फाव जाखो नोंसिना? मा फाव जाखो बे आफा? माबालै आफा बिहामजो मोसानायखौ नुनानै थानो हायैनि बाज्ल'फ्लांबायसोलै। आयौ आफायाबो मालाबानो आंजों मोसाफाफैदों आरो आंहा बेखौनो मिथिलायाखै। आंना मोदोमानो तुलारासिखाय थानो हायालै मोदोमानो मावखांजोबो थांनोसैलां। गोदाव सोराव बोरायनानैबो। ओमफ्राय बाजाराव थांनो होननाया दाबो देलाया नामा? दख'नाफोरखौबो लेब्रिसो गानलाबायखो ना माखो? ए माबा दख'नायाबो लेब्रि आगदा थालायलायो नामा? दालाय जायाखै होनबा? हिनजाव जानांबो दख'नाखौ गाननो रोङा बे लेब्रि जायाखैबा माथो? बे ओरैसो थानांगौ दा बियो। आइनिखौ नायलाय नोङो आइना माबायदि जादों गाननाया? जेबो मिथियां आंहालाय जेरै सुबिदा बेजोंसो गानदों दा। थैस नोंजों लाजिनांगोनसोलै। थौ। थौ